मोदाय हाबनाय भुत हाबनाय प्रेत आत्मा हाबनाय नङा होमबा जे खोथाखौ खोनायोब्ला सोरबा सोरबा फोथाया जानो हागौ नङा होमबा रायजोफोर नाथाय नैबे भिडिअखौ नुयोब्ला नोंसोरबो नैबे भिडिअआ गोबां ससियेल मिडियायाव दामानि गोसारगासिनो जाथाया जाहैबाय जफायदं गोजौ फरायसालियाव जानाय बे जाथाय सिगां समनिफ्रायनो गोबां स्टुडेन्टफोरखौ नङा होमबा मोदाया हाबनानै बेबायदिनो उपद्रब थानो हायै नङा होमबा स्कुलाव जे स्टुडेन्टफोरानो फैनो हाया बेबायदि खालामगासिनो थ' रायजोफोर भिडिअखौ नायलांदो स्कुलनि टिचार्सआ नङा होमबा स्कुलनि मास्टारफोरा मा फोरमायखो नोंसोर नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आंबा बुजिनाय नङा आरो जाय मोदायनि फारसे फोथायनाय दं बिथांमोना कमेन्ट हरदो आरो जाय बिथांमोना फोथायनाय गैया बेफोरनि फारसे मोदाय प्रेत आत्मानि फारसे बिथांमोनाबो मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाबा बुजिनाय नङा आरो मोनसे मोजां कमेन्ट हर रायजोफोर Ay number dia nama isa sih Ni reaksi kang nana ba? Sira na din. Ni sira. Ang lang ba ni sira? Ito daw niya. Simon niya, Simon tin niya. Ay di di. Ay, बाथ्रायाथ' हयथ' नंगौ नङा दा जोङो जिहेतु प्रमान मोनबाय थांनाय सनिबार नै दिननि सनिबार बे सप्तासे लागातार थारमाने जोंनि बे जफादं गोजौ फरायसालियाव हिनजावसा गथ'फोरखौ माने थिग 15 जनसो गथ'फोरखौ थारमाने आक्रमण खालामबाय थादो बेनिफ्राय मानसिफ्रा थारमाने ओरैबायदि अबस्था जायो थारमाने भुता हाबोब्ला गथ'फोरा थारमाने हमथाबाबो हमथाग'नो हायि जायो 8 जन 7 जन ओरै गथ'फ्रा हमोबाबो हमथाग'नो हाया लोगोसेनो थारमाने जाय गथ'फ्रा हमथायो बिसोरबो थारमाने सनो जाहैबाय आरो सन्देरफायो आरो दा बिदिनो थांनाय सनिबारनिफ्राय दिनैबार सनिबारसिम बे जिहेतु गथ'फ्रा आक्रमण खालामजादों आरो किसुमाना थारमाने अजानियाव लांनानै फाहामना लाबोदों आरो खिन्थु स्कुल हाबफैफिनबानो आरो इबो जाफिनो आरो हामोबाबो आरो जाफिनो खुनु ताबिज साबिज गानबाबो बोन्दो सोन्दो थारमाने खाथिया आरो दा बेखायनो बे बुस्थुखौ जोङो फरायसालि हिसाबै थांनाय 1.5 बोसोर आगोलावबो बेबायदि घटनाया जादोंमोन बेनिफ्राय जिहेतु बे गथ'फ्रा जाय गथ'फोरनियाव थारमाने बे हुदा साफायो बे गथ'फ्रा थारमाने जाथायफोरखौ फारि फारि दिन्थिलाङो आरो आगोलनि तारमाने फरायसुलि मेट्रिक पास जालांनाय गथ' सानैया तारमाने बेहाय सुइसाइड जादोंमोन जोंनियाव जायाखै न'आव जादोंमोन सुइसाइड जानायाव बिसोरो तारमाने बिसोरनि आत्माया हयथ' जों मिथिनायाव माने उद्धार जायाखै होनना जों खोनाना मोनदों दा आरो बिसोरो बुङो जाय गथ'फ्रा माने बेहाय फैनानै जाखांफैयो बे जाखांनानै जिहेतु भुता हाबनायाव माने आं आमखिसो जेनेबा आं दैजिरि सोरखौबा आं संगिनासो होनना बुङो आंखौ थारमाने नोंसोरो माबाबाबो खुनु दिन माने माबानो हाया आरो आं बिसोरखौ लांगोन आरो थांगोन ओरै होननानै बुङो आरो बेनिफ्राय बिदिनो माने जालांबाय थादों जाथाया बेनिफ्राय जोङो स्कुल हिसाबै एसे जारा फुखाफोर खालामदोंमोन खिन्थु जोङो खालामनायाव जों मैया मोनसे जायगायाव थांदोंमोन बेहाय जोङो एसे रिलिफ मोननाय बायदि मोनदों आरो बे बेलायावनो जोङो दिनै हम जयग खुंदों आरो बेखौ खनब्रै खालामनांगोननो बेनिफ्राय ओरैबायदिबो घटना जायो थारमाने बै हुदा हाबनाय गथ'नियाव बियो थारमाने गाव माबोरै थैनाय बिनि हिस्ट्रिफोरखौ बुंजोबो आरो बेनिफ्राय आङो आमखि आमखिखौ लांगोन ओरै होननानै बुङो आरो बे नाम खारिनानै डाइरेक्ट बुङो जे आं आमुक बेनिफ्राय आङो आमखि आमखिफोरखौ आं लांगोन ओरै आरो फोरोंगिरिफोरखौ बुथारगोन होननासो बुंगलायनाय होननानै बुंदो जाहैबाय आरो हमथाबाबो हमथाग'नो हाया बेखिनियानो बेनिफ्राय दा बेनि बेलायाव जोङो खनब्रै आहुति सावगोन बे जायगायावनो फरायसाफोरनि मोजांनि थाखाय बेवहाय दिनै खिन्थु गैथ'वा आरो दिनै जायाखै बेबायदि आरो बेखिनियानो